आं सानो जे साफ्रोमबो जायफोर गोदान आर्टिस्ट मेथाइ खनगिरियानो जा देंखो मुसेनि थामनि गेजेरजों एबसुआ दिनै गोदान मेथाइ खनगिरि सृष्टि खालामदों आरो दैखां खुंगुर बसुमतारिया रिभलिउसनारि मेथाइ खनदोंमोन। गोदान जोलैया जेब्लाबो नायनांगोन जे क्लासिकेला मा, ट्रेडिसनेला मा, मडार्ना मा आरो जोंनि फक सं फक डान्सआ मा आरो बेखौ हमथानानैसो जों गोदानखौ निर्माण खालामनांगोन, गोदानखौ दानांगोन। नोङो पपुलारिटि पाब्लिसिटि नोंनि माने भिउवार्सनि थाखाय जुदि नों मडार्नखौ माने अभार नोङो फिउजन खालामनानै फिउजनखौनो जुदि मोनसे जातिनि अस्तित्व जातिनि बेनो गुबै कालचार बे फिउजनानो मोनसे जातिनि जोंनो बिनि सिगांनिमोन बेबायदि दिन्थियोबा हारिनि गुबै महरा गोमागोन, हारिमुनि गुबै महरा गोमागोन, मेथाइनि गुबै महरा गोमागोन, मोसानायनि गुबै महरा गोमागोन। दुलाराय बर' हारिमु आफादा सानथामनि हाबाफारि लानानै बे सान्तिपुराव बोसोरारि जथुम्मा बिथांमोना खुंदों आरो दिनै जोबथा हाबाफारि हारिमु बिथिंजों बर' हारिया गोथां हारि हिसाबै थांना थानो थाखाय जोङो साहस आरो थुलुंगानाय मोनदों आरो कालचारेल आइडेन्टिटि, लिंगुइस्टिक आइडेन्टिटि, बर' राव आरो बर' हारिमु बेयो मोनसे जोंनि गोथां जारिमिननि मोनसे बाहागो आरो दिनैनि बे थासारियाव जोंनि आबै आबौ आजै आजौआ जिफोरो ट्रेडिसनेल आरो जिफोर जोंनि फक सं, फक डान्स, फक टेल्स फोथांनानै लाखिबाय आरो बेखौनो जोङो हारिनि सम्पद आरो मोनसे रिसर्स हिसाबै दिनैनि गोदान जोलैया बेखौ लानानै हाबा मावनो थाखाय साहस आरो थुलुंगानाय मोनदों। दुलाराय बर' हारिमु आफादा जोनोम जायामोनब्ला आन्दलननि समाव हारिमुनि गेजेरजों जावरिखांनाय हारिमुखौ जोङो फोथांना लाखिनायजों लोगोसे जोंनि थाखानाय जिखिनि गुबै हारिमुनि बिथिंफोर दङ बेखौ रैखाथि होनायजों लोगोसे बुहुमाव बर' हारिखौ सिनायथि होनायनि खामानिखौ हारिमु आफादा एबसुनि सोमावसारनाय आन्दलननि टाइमाव खामानि मावदों आरो दिनै मावगासिनो दङ। दा बेखायनो बर'नि गासै बिथिंखौ मोसानाय, दामनाय देनाय जोंनि जिफोरो माने दङ बेफोरखौ लानानै हारिमु आफादा दिनै थांनाय 30 बोसोर खामानि मावनायनि उनाव मोनसे रोखा महर गथा महर होनो हाबाय। बागुरुम्बाया दिनै मोनसे मेथाइजों, मोनसे मोसानायजों आरो मोनसे आर्टजोंनो गथा महर मोनबाय। बिदिनो बारदै सिख्लानि बाथ्रा बुं गुबुन गुबुन। दा बेखायनो आं सानो जे दिनै गोदान जि मोनसे ट्रेन्ड फैदों दिनै आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्सनि जि जुग आरो दिनै 5G बेयाव गोबां मडार्निटि आरो मडार्न माखासे ट्रेन्डफोर फैदों। दा गोदानखौ जोङो बजबनांगोन खिन्थु गोजामखौ गारनानै मालाबाबो गोदाननि माने आबुं महरा मालाबाबो सम्भब नङा। बेखायनो जोंनि गोजाम जोंनि गुबै जिखिनि गासै हारिमुनि बिथिंफोर दङ, कालचारनि जिखिनि बिथिंफोर दङ बेखौ जोङो रैखाथि होनांगोन आरो गोदान जोलैया गोजामखौ जारिमिनखौ मिथिनांगोन आरो जारिमिनखौ मिथिनानै गोदानखौ जोङो संदाननांगोन। दा बेखायनो गोदान आरो गोजामनि जि मोनसे ट्रेन्ड बे मेथाइयावनो जा, मोसानायावनो जा, दामनाय देनायावनो जा बेनि जि मोनसे कन्ट्राडिक्सन आरो कनफ्लिक्ट बेखौ फोसाबनो थाखाय हारिमु आफादा खामानि मावगासिनो, मावलांगोन। खालि जोङो पपुलारिटिनि थाखाय बा पाब्लिसिटि मोननो थाखाय बा मडार्निटिनि नामाव जोङो खालि रंजानाय लानो थाखाय जोङो बेबायदि बिथिंखौ नोजोर बोनाङा। खारन अस्ताद कामिनी कुमार नार्जारी, नीलेश्वर ब्रह्म, जोंनि गेजेराव सुलेखा बसुमतारी बायदियाव गोबां बेबायदि साधना आरो पण्डितफोर दङ जायफोरा हारिमुखौ लानानै कालचारखौ लानानै गोबां माखासे अभिगथा दङ, साधना खालामदों, बेखौनो सिबिदों, बेखौनो फुजिदों आरो बेनि थाखायसो हारिमुवा दिनै बे महराव मोनदों। दा बे गेदेमा बिथांमोनखौ आं जेब्लाबो श्रद्धा होयो, मान होयो आरो इयुन लामाखौ जोङो हान्थिनायाव जेब्लाबो जोङो मोनसे गोथों आरो गुबै लामाजों दावगालांनांगोन होननानै आं सानो।
मानसिफ्रा बुंदों जुदि गोजाम जोंनि सानस्रि गोनां जोंनि हारिमु बेफोरखौ फोजोबस्रांनायनि मोनसे षड़यन्त्र मालाबा गोदान मुगाजों खामानि मावनो नागिरो बेनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय दानि इयुननि मानसिफ्रा माबायदि खामानि मावो होननानै मेसेज साफ्रोमबो आर्टिस्टआ बा साफा साफा आर्टिस्टआ बेयो मेथाइनि बेलायावनो होन मेथाइ लिरनायनि बेलायावनो होन खननायनि बेलायावनो होन बा मोसानायनि जिखिनि बिथिंफोर दङ दिनै हारिमु आफादा वर्कशप खालामदों हारिमु आफादा बबेया राइट बबेया रं बा बबेया जोंनि गुबै बेयाव गोबां ओनसोल लायै ओनसोल बेयाव डिफारेन्स दंमोन खिन्थु दिनै हारिमु आफादा बेखौ गथा खालामबाय दुलाराय बर' फरायसा आफादा बैसागोनि सिगां सिगां कालचारनि वर्कशप खुङो बैसागु मेथाइनि खननायनि बादायलायनायनि खाम दामनाय सिफुं दामनाय बायदिसिना बिथिंखौ लानानै जोंबो यां जेनेरेसननि गेजेराव बे प्रभाबखौ लाबोदों आरो दिनै हारिमु आफाद एबसु बा गुबुन गुबुन लेभेलाव जायफोर हारिमुनि बिथिङाव खामानि मावग्रा पण्डितफोर दङ बा गुरुफोर दङ बिथांमोननि थाखाय ओनसोल लायै ओनसोल बे जि फारागथि दङमोन बे दिनै स्र' जाबाय दा बेखायनो आं सानो जे साफ्रोमबो जायफोर गोदान आर्टिस्ट मेथाइ खनगिरियानो जा देंखो से नै थामनि गेजेरजों एबसुआ दिनै गोदान मेथाइ खनगिरि सृष्टि खालामदों आरो दैखां खुंगुर बसुमतारिया रिभलिउसनारि मेथाइ खनदोंमोन गोदान जोलैया जेब्लाबो नायनांगोन जे क्लासिकेला मा ट्रेडिसनेला मा मडार्ना मा आरो जोंनि फक सं फक डान्सआ मा आरो बेखौ हमथानानैसो जों गोदानखौ निर्माण खालामनांगोन गोदानखौ दानांगोन नोङो पपुलारिटि पाब्लिसिटि नोंनि माने भिउवार्सनि थाखाय जुदि नों मडार्नखौ माने अभार नोङो फिउजन खालामनानै फिउजनखौनो जुदि मोनसे जातिनि अस्तित्व जातिनि बेनो गुबै कालचार बे फिउजनानो मोनसे जातिनि जोंनो बिनि सिगांनिमोन बेबायदि दिन्थियोबा हारिनि गुबै महरा गोमागोन हारिमुनि गुबै महरा गोमागोन मेथाइनि गुबै महरा गोमागोन मोसानायनि गुबै महरा गोमागोन बेखायनो बर'फोरा 5000 7000 बोसोर सिगां जायफोर पण्डिता बुंदों रायजो जादोंमोन राजा दङमोन जोंहा राजउलाफाद दङमोन गावहानो रायजो दङमोन बेयाव दावहा देरहानायाव मा मोसादोंमोन मा मेथाइ खनदोंमोन बा दावहा नांनो थांनायनि सिगां आर'नाइ गाननानै फालि गानहोनानै मा मेथाइ खननानै बिदाय हरदोंमोन बा जोंनि रंजानाय बाजानायाव माबादि जोङो मेथाइ बा मोसानाय जोङो खालामोमोन बेफोरखौ सं दाननानै मोनसे आर्काइभ मोनसे हिस्ट्रि मोनसे लिटारेचार क्रिएसन खालामनायनि गोनांथि दङ आरो हारिमु आफादा गोबां मावगासिनो एकाडेमिकेलि जोङो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव दिनै मोनसे लेभेलाव सोसनखांनायनि सिगां आर'नाइ गाननानै फालि गानहोनानै मा मेथाइ खननानै बिदाय हरदोंमोन बा जोंनि रंजानाय बाजानायाव माबादि जोङो मेथाइ बा मोसानाय जोङो खालामोमोन बेफोरखौ सं दाननानै मोनसे आर्काइभ मोनसे हिस्ट्रि मोनसे लिटारेचार क्रिएसन खालामनायनि गोनांथि दङ आरो हारिमु आफादा गोबां मावगासिनो एकाडेमिकेलि जोङो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव दिनै मोनसे लेभेलाव सोसननो हाबाय पोस्ट ग्रेजुवेटआव सोसननांगोन क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेज दङ बेयाव मिउजिकनि बागैबो बेयाव सरसा जायो एकाडेमिक लाइनाव बिनि डिग्रि होनाय जायो गुवाहाटी इउनिभार्सिटि डिब्रुगड़ इउनिभार्सिटि गासैबो लेभेलाव दूरदर्शन केन्द्रआवनो जा अल इन्डिया रेडिअ'आवनो जा जोङो नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव बिनि पाब्लिसिटि आरो बिनि पपुलारिटि आरो एकाडेमिक आरो प्रसारनि बिथिंखौ जोङो लांनांगोन आरो बे बिथिङाव जोङो जुदि खौसे खामानि मावोबा थारैनो हारिमु आफादनि नेतृत्वआव साक्सेस जागोन होननानै आङो मिजिंथियो आथिखालाव जोङो नोजोर होयोब्ला जे मोनसे हारिमुखौ फोथांनानै लाखिनोबा कमार्शियेल बिथिंनि गोनांथि जायो दा बे खेथ्रआव कमार्शियेल बिथिंनि खेथ्रआव सारा मा परामर्श होनो सानो जेनेबा बेनि बिथिङाव मा बुंनो सानो मोनफ्रोमबो कालचाराव बेयो दिनै क्लासिकेलानो जा बा दिनै मडार्न सङानो जा ट्रेडिसनेल सङानो जा बा मोसानाय मुसुरनाय दामनाय देनायानो जा बेयाव कमार्शियेलाबो एखेलेगे मोनसे बिथिङाव थायो आरो कमार्शियेल बा नोङो प्रफेसनेल लाइनाव जों जुदि थाङाब्ला हारिमुखौ जोङो केरियार हिसाबै बेखौ ग्र' खालामनो हानाय नङा बे बिथिंखौबो जों नायनांगोन आरो दिनै साउथ इन्डियानि जिफोर मुभि दङ बिथांमोननि जिखिनि मेथाइफोर दङ बा नोङो मेन स्ट्रिम इन्डियानि मेनलेण्डनि बा नोङो हिन्दीनि जिखिनि दिनै बलिउडनिफ्राय हलिउडनिफ्राय लानानै सिनेमानि बाथ्रा जुदि बुङोब्ला बा आसामनि सत्रिया डान्स ओरै नोङो भारत नाट्यम कथाकलि कथकनि बाथ्रा बुङोब्ला
बे बयबो गावबा गाव ट्रेकजों गावबा गाव मोनसे बिथिङाव बिथांमोना रोखायै फाउन्डेसन आरो साक्सेसबो खालामनो हादों दा बेखायनो बर' सिनेमानि बेलायाव बर' माने मेथाइनि बेलायाव मडार्न मेथाइनि बेलायाव दिनै बर' सिने आर्टिस्ट एस'सियेसनाबो खामानि मावदों हारिमु आफादाबो खामानि मावदों गावबा गाव आर्टिस्टआ गावबा गावनि प्रतिभा गावबा गावनि रोंगौथिजों दिनै गावखौ कमार्शियेल एंगेलाव लांनानै गावनि लाइभलिहुड आरो हारिनि हारिमुखौबो रैखा खालामनायनि बिथिंजों बिथांमोना खामानि मावदों कमार्शियेल बिथिङा नोजोर होनो गोनां बे बिथिंजों जों गावखौ लांनोबो गोनां दङ आरो लाइभलिहुडजों लोगोसे प्रफेसनेलिजमखौबो लांनो गोनां दङ नङाब्ला जोंनि साफ्रोमबो आर्टिस्टआ माने सार्भाइभ खालामनो हानाय नङा बिथांमोननि थाखाय इनकाम जेनेरेशननिबो गोनांथि दङ आरो सासे महरगिरिनि थाखाय सासे आर्टिस्टनि थाखाय कमार्शियेलाइजेसन लाइभलिहुडा जेब्लाबो एटाच थायो नङाब्ला जोङो मालाबाबो सास्टेन जानो हानाय नङा आरो बेखौ बै लेभेलाव लांनांगोन खिन्थु गुबै ओंथिया जाहैबाय जाय जिखि मावा मानो एन्टायार पृथिबियाव नाय भारतनि बिथिङाव नाय गोबां हारि हारिसा दङ गावहा बयहाबो गावबा गाव कालचार दङ आरो बे कालचारखौ लानानै बयहाबो खामानि मावदों खिन्थु उद्देश्यआ जानांगौ जे गुबै जि अरिजिन बेखौ बिथा खालामनानै नोङो कमार्शियेल जि मोनसे नोंनि ट्रेन्ड आरो ट्रेक बेखौबो नोङो सरजाबफानानै लाङोब्ला नोंनि अरिजिनाबो थागोन कमार्शियेलाइजेसनाबो बे माने प्रफेसनाबो सोलिगोन अब्लानिया हारियाबो जेबो खहा जानाय नङा हारिमुआव खैफोद फैनाय नङा आरो नोंनि जि लाइभलिहुड नोंनि जि प्रफेसन नोङो बे दिगावबो नों साक्सेस जानो हागोन आं बेखौ बुङो गोजोन्थों मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउट्युबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन